दा बे उन्दै उन्दै गथ'फोर दं दा न'खरावबो जोंहा बोरायाबो बुरियाबो बेमार जानानै दंजोबो दा माने बै बेमार थाखायबो जोंहा गथ' उन्दैखौबो बोराय बुरैयाबो नायजोबनो हाया दा आं खामानि मावनांगौ अबेबा थांनांगौबा बोराय बुरैयाबो जोंहानिया नायनो हाया बिसोरखौ दा बेनि थाखायनो माने मानसिखौ जोङो फैजानो लुबैदों नालाय जों मानसिखौ बे माने न'खराव माने रावबो नायनो हाया बेमार दङ मा दं आइयाबो बेमार बाबायाबो बेमार बिदि जुदि गथ'खौ गारना थांनाया जायाखै आरो एसे बुजिनांगौमोन मानसिया बेबो बिदि गथ'खौ आंनि हिनजावनि नामा माइनाव बसुमतारी। बेसे गोबाव जाखो थांनाया न'निफ्राय? थांनाय सुनिबाराव थांदों आरो इयो दिनै समबार जाबायानो थांनाय सुनिबाराव थांदों इयो। गथ'फ्रा बेसे बैसोनि दा? गथ'आ सासेया 7.5 बोसोर सासेया 3.5 बोसोर दा ओंखायनो माने न'खराव माबाफोर दावराव दावसि जादोंमोन? दावराव दावसिथ' जेबो गैयामोन न'खरावहाय आं बिस्रा न'आवनो दंहैयोमोन बिस्रा न'आवनो माबा मोनसे माने प्रब्लेमनि थाखाय माबा खामानि बुस्थु लांनायनि माबा लादोंमोन बे बुस्थुखौ हैदोंमोन आं बिस्रा न'आवनो ओमफ्राय बै बुस्थु हैनाय टाइमाव बेबो गावबो माइ गायनो थांदोंमोन बेलेगाव माइ गायनो थांनाय टाइमाव बेयो बुंहरदोंमोन आंखौ र' दसे थाथ' आङो थांगासिनो दङ होजोंहाय न'आवनो थाथ' होनना बुंदोंमोन आरो बे मानसिया ओंखायनो आङो दे होमबालाय नोंबो फैयोबालाय आंबो नेनोसै दे होननानै बुंदोंमोन माने ओमफ्राय दा नेनाय टाइमाव नेयो गैया माने मानसियानो ओजोंहाय सहैयाखै माने इयो गावस्रा न'आवनो आंबो दंहैयोमोन नालाय। दा ओमफ्राय बेहाय बेखौथ' मदद खालामनायखौथ' जों एसे मिथिदों मदद खालामनाया माने बिस्रानि बिनानावनि आखाइ दं एसे बिदिखौ खोनादों आरो बिनानावनि आखाइ दङ होनना बिनानावानो आंनो थिनहरदों मादों होननानै बिदि बुंहरखांबायबो बिनानावा फनाव आंनो लाबोनानै आंनो थिनहरदों बेखौ होननानै बुंहरदों माने इयो। दा बिनानावमोनखौ मा खालामहरगोन? बिनानावमोनहा दा माने गावसोरनो थिनहरदों नालाय थाबनो गथ'फोर दं गाइखेर जानाय गथ' दङ बिसोरो एसे बुजिनांगौ बिसोरखौ माने लाबोफिननायनि अजद माबा खालामनांगौमोन बिनानावखौ आङो बिदि बुंहरदों आरो लाबोफिननांगोन नोंसोरो होननानै अजदखौ बेखौनो बुंदों आरो आं दा लाबोना फैयाबा आं बिनानावखौ मोनसे गिदिर एक्सन लागोन आङो बिसोरनो थिनहरदों नालाय आं बेखौ मोनसे गिदिर एक्सन लागोन बिनानावखौ। आं हिनजावखौ न'खराव गथ' गथायनि मोखांखौ नायनानैथ' बे फैफिननांगौ आं बेखौल' खावलायो आरो गथ' गथायाथ' दा उन्दैथार बिमा नागिरबाय थायो उन्दै हरबानो बिमा नागिरो सिखारबानो बिमा नागिरो आहार जानाय गथ' बेखायनो माने आं बिमाखौ फैफिनजानो लुबैदों आरो। बेसे गोबाव जाखो थांनाया थांनाय सुनिबारमोन दिनैजों सप्तासे बारबाय। दा गथ' गथायफ्रा गाबबाय थायो? गथ' गथायफ्रा गाबबानो मामि होनना बुङो आरो मामि नागिरबाय थायो गाबबानो आंनो मामिया बोरो होनना बुङो आरो। न'खराव दा रावबो गैया? न'खरावथ' दा बाबाया जोंना बोरायाबो माबा पेरालाइसिसाव गोलैना दङ आइयाबो दाखालिबावैसो अपारेसन खालामनानै जोङो मेडिकेलनिफ्राय लाना फैनाय दङ न'खराव बेमार गोजा उफाय गैया दा ओंखायनो माने मानसिखौ जोङो मानसिनि न'खराव गथ' उन्दै नायग्रा मानसि गैया बेखायनो माने मानसिखौ जोङो फैफिननांगौ आरो दा हिनजावा।